Media rangno sangtini media rangno ringmang karam gai chongmari laikha chongmari laimani pore chongmari o jing jiti kha jiti mani pore chini Tripura hasteo tabuk je decision tongmani sak by sak tongmani moni bagai norong maringka abani bagai no joto bhai mano khane media rangno bolla hambai te Tripura joto hasteni joto luk rangno borong hambai जोंनो तपलाय खायमानि बागै तै जोंनो बहुत दिनाय बंनो हामबाय दङ जारा बहुत दिया सारा तिबा आस्त्रि बरमस हामबाय तै जों जत ओ तिबा हास्तानि नखरनो आं खयना मुसुंगो जे ओ तिबा हास्तेनो कसम सत कसम गयर सिपसारि तनो बागै साक बैसाक मुंगायावै जों थामजा खायै जों दंनानि बागै जों जरा मथै नायरो बरमा विशेष के कोयो मथै जा अंखा थाबाय सिदि चिनि तिबा हास्तेनो बय थामदा खायतोंदि बहुत नुकसान खा बहुत क्षति खा जोंबाय जोंनो जों YouTube रो नुखा न्यूज रो नुखा राबार बागान सकसा जाखा नक हुक सबायबाय जागबायखा दुगान नक सबायबायखा मालखं सबाय जागबायखा पुकुरिवा मंगो बिथिरिखा मथै माने जाया ताबुक जतन माथाबायदि जा अंखा ताबुक जतन नंग कोयो नंग जतन माथांना बागै जों बायचारि थिनारिनाय साक बाय साक जों तंलायनाय गोजां बयर सिपसाय तंलायनाय आबानि बागैनो आं मिया जोंनि महाराज बुबाग्रा प्रदुत किशोर जिनि नगा आं थांमानि अनो बाय थाङै मालायखा मालाय आं बय मालाय जे त्रिपुरा हास्तेनि जे नंमानि जे तुमफ्लाय तंलायमानि मनो जों थांलायना बागै बय थाङै मालाय गब्लक सालायखा बबसाव जे त्रिपुरा हास्तेनि जे तुमफ्लायमानि जारा फनो मियानि परे जारा खायनाय जारा भायलेन्स खायनाय बरनो थानसा खायै जों बबरा गामि मिलि लायै जों नायलायनाय नि सालायजका बाबा मेसेज रिना कक तमानि मेसेज रिखना हाय खा खायो आं आबानि बागैनो तिनि ओ जगा फायै नरम आं मेसेज रिना बो फायमानि जे अंखा जों ताबो कचां बयर सिपसावै जों थामसाखै तंलाय माबगैनो आं जतो लुकुरना कोयनाय हामबाय ते ताबो चिनि एमडीसी चिनि दाकतर बिद्युत बंगा बो हामबाय दिनै जोंनि मिडिया ते ससियेल मिडिया नि आदं संनो नरनि बिसिंथि खलाय त्रिपुरा हास्तेव हामबाय ताय हामबायनि बिसिंथि फानो साक बाय साक जोंनि बरक बाय बरक बदल बाय बदल पार्टी बाय पार्टी हिनै बुलायलायै तंलायमानि अ बरक न मथाकदानि बागै कयदानि बागै जोंनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट तथा एमएलए जोंनि विकास देबबर्मा बाय और नंनि बसकां फायदानि नांखा कखाय समस्त त्रिपुरा राज्यनि बरक रग्न जों हामबाय जे भोटार्स रग्न अफिसार रग्न आरक्षा दप्तर न विशेष कलै नरक मीडिया पर्सन सोशल मीडिया रग्न नरक हामबाय मारि उताइबो ताबु फरगेट द पास्ट नै जें माने उंखा इलेक्शन थांगो इलेक्शन फायो क्षमता थांगो बीजेपी एকক भावे जनजाति मोर्चानि नेतृत्वे जनजाति एमएलए एज ए होल पार्टी नि बिसिंग जत एमएलए रनतुयै जों जे आईपीएफ टिबे बीजेपी 34 टा जों एमएलए मांखा 60 टा नि बिसिंग आबो जत त्रिपुरा बासिना हामबाय आबनि बिसिंथि फानो ताबुक फानो सीपीएम कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मथा हिनाय साक बाग साइ वालायै आनि जे सकां विधायक साका जे राबार बागान तानो जिनि नगरक सबायो नगरक सकसावो आबरक जाया आबो बन्द खायदानि उचित हिंकै ताबुक सरकार अटेकिंग खलाइबाय मन्त्रित्व गठन खलाइबाय खानकाय जे बरक रकनि नक सकसा जगह बंनि आधार कार्ड भोटार आई कार्ड समस्त दलिल पत्र सेसुखा बरनो जों खलाइदानि बागै जों जनजाति मोर्चा रक तिनि बो जों मिटिं खलाय उद्योग दाजाक हिंकै आबो जे बरकनि नक सेबायजाखा बरकन सरकारनि बिसिंथि खलाय प्राइम मिनिस्टर आवास योजनानि नक रक दिवैदे जों बंनि तंथाय हाइनो थिख्लायमान तानबा हिंकै
kesang jora layai taisakai wati phainai borni tong thai rok nango aboni bagai hingke tabuk se borok masai manung ya tabuk tui manthoya ni jora ke ba in jora go jot borok rok je violence attitude je kechekere ngmane namno abo mothak dani nango jung orobo tendency chini boishishto hai ungkha ke chaya election lai khaino kaplai ungnai ro satru pokhono budani tokdani o attitude o tendency rok chung bad dile jan nango abuk chungnugo tipramathani borok rok BJP ni sai saioi abo dukurimani tongo BJP bo jodi tipramathana sai sai jodi disturb khlaika ka abu chaya tipramathang tong BJP ungthong ba IPF ungthong Congress CPM ungthong amti chaya tabuk jehetu election commission ithani jot प्रशासन बा सरकार गठन करिख होम मिनिस्टर करिख बा अब ताबुक दायित्व हंकाय पुलिस प्रशासन दायित्व या ताबुक दायित्व हंकाय समाज नि बरक नेतृत्व बरक ग्रासरूट लेवल नि तमा पंचायत लेवल हইতে एमएलए एमपी पर्यंत एमडीसी पर्यंत बंगनि दायी समाज नि बरक न चाबै तन्नानि समाजले साउबा चिनि जे बुलाइनाय तंलाइनाय बरक चिनि बुफायं चिनि बसाबुतै आबाहाय रक कन्ट्रोल खायना हंकाय सरकारनि प्रशासन सरकारनि विचार खायने र कन्ट्रोल खाये फानो जों समाजक जे तंनाय बरक रक एमएलए तंनाय एमडीसी तंनाय पदाधिकार बोले प्रत्येकटा पार्टी नि जेता तंनाय नि दायित्व नरक जे सोशल मीडिया नरनि बो दायित्व जाते गुजब रियाति मियाउ काइसा काहाम खलायै जे बुलाय तगलाय उन्मानि जागावो विशेष कले पाहारो हंकै तिप्रमा थाबाय बीजेपी जनजाति मोर्चा रकनि बखा खेकलाय तंखा ओ आबनो बुबागरानि थानिनो तिनि एमएलए ताई जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट थांगै सालायै जों बाहायले आबरा खसरि मानि सामानि जागा बाक्सा जदिबो नेगेटिभ खलायका आबो नेगेटिभ या आबोनि जों पजिटिभ हिनानै नांगो जे बाक्सा रिमारुंखा बा फुन्नो खलाय हरो जिनि हरनि एमएलए ब उनकोनि तिप्रामा थाबाय थांगै यागबिलिने नायरखि माने आबो हाइया आबो गुजब खलायनाय खलाय दंगो तिप्रामा थानि सामुं तिप्रामा था खलायनाय बीजेपी नि सामुं बीजेपी खलायनाय अरचुनि सामुं जों खलाय तंखा जों मेजरिटी मानै जों सरकार गठन खलाया हाइफाना जों खनामानि बुसुरति सत्य नरकताबो सिनाय जे मिया चाइटानि फ्लाइट बुबागरा दिल्लीनि बीजेपी नेतारबो मालानानि नै थांगो हिनो गेचिनि डॉक्टर हेमंत विश्व शर्मा ब आसामनि चिनि अरक खबरमु फायै कक अनेक जुक्ति सालायखा मुद्दाको दिल्ली उंथं नॉर्थ ईस्ट नि लीडरशिप उंथं चिनि त्रिपुरा राज्यनि प्रदेश नि उंथं जों जनजाति मोर्चा उंथं जे नेगेटिभ तंगने जों पजिटिभ मा खलायनाय चिनि बखा खेकलाय तंमान न जों ठीक मा खलायनाय चिनि टेंडेंसी चिनि वैशिष्ट्य हाय उना उचिदिया जे सरकार फाइगा केने नक शक्ति अमति खलायदि आबोनो जों बन्द खलायना नांगो 2018 साल बीजेपी सरकार फाइपन यासको फुंजापन कगिया ताउबो जों चैलेंज थांतंगो मंत्री सभा गठन खलायमानि उलो ताई कुनु दिन फानो अबनि सकां थं जों पार्टी नायतंगो मंत्री सभा गठन खलायमानि उलो प्रशासननि बिसिंति खलाय पार्टी इनभल्व खलायै जाहाते खलाय जिरो वायलेंस खलायना बागै जों दायित्व नायतंगो तिनि जेनि मीटिंग तंगो गण गण तिनि डिस्ट्रिक्ट लेवल मंडल लेवल चले तंनाय आवन बागै न नरक आरक्षा दप्तरनि लगे लगे अनेक समस्या हो द मीडिया इज द फोर्थ पिलर ऑफ द सोसाइटी ताबुकनि जरा हंकाय इलेक्शन जारिं सिस्टम हंकाय मीडिया इज द फर्स्ट पिलर ऑफ द सोसाइटी नरकनि बिसिंगो जे बुइ बखा खेगै तंमानि जे गुजबनि याव अब हाइनि यावले साका हंकाय अब स्टॉप उनानि जों अब वर्क टुगेदर प्लान टुगेदर थिंक टुगेदर डेभलप टुगेदर खलायका हंकाय बेस्ट नंनि बिसिंति अबनना जों साजाव हामबाय ताबसो जराते खतिं खाना खतिं मानि लिस्ट डिस्ट्रिक्ट वाइज नि फाइ दङ किन्तु आबना बरकनि बुमुं बुफानि बुमुं नक राबार बागान ताम बिनि खतिंखा खनानि बिसिं सबायखा हंकाय जिनि प्रशासन अटेकिं नुलकै जों मन्त्री सभाव जों अब साबमिट खालायनाय जनजाति मोर्चा रकनि लिडारनि बिसिंति पार्टी लेभेलनि बो चले दङ जनजाति मोर्चानि बिसिंति बो चिनि अल लिस्ट चले दङ ताबु हंकाय विशेष कले टाकारजला चरिलाम गोलागाटी खुवाई कृष्णपुर सिमनाव किसा कम तंग हेकाय अमति खलायै माने खुवाइनि बिसिंग आश्रमबारी नेनि बृन्दावन घाट र हाइ जागा रग अमति ngui तंग हेकाय आबनि बागैन जों हिसाब जों लिखित कलेक्शन खलाय तंग ताबु पर्यन्त डिटेल जों मायाक बारबिलि हिसाब आबुबाय इंगिया जों
लिखित एप्रुव खालायै जों जेफ्रो पार्टी न रिनाय अफ्रनो जों ब्लैक एंड व्हाइट जत जों रिटर्न फर्म सबमिट खालामनाय हासिङाव साइथाङा जे उवाग्रामा थांगा दिलियाव बिजेपिनि लिडार कक सानानै ओंखाय जे मन्त्रि सभानि गोसोखां कि कुनो कायसा जे थांमानि कारन तामबागै थांलायखिना तामबोदि कक सालायनो थांनानै समाव मोना तो तं हायके मन्त्रि सभाव दा तिब्रा मथनि आदम रंग नुबैमानाय सिद्धांत तो जों आरो जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट बा जोंनि एमएलए आं एमडीसी नि जोंनि याखौ याबो अब पूरा त्रिपुरा प्रदेश नि थानी इनफॉर्मेशन हवै दिल्ली नि जे लीडरशिप रक इंक्लूडिंग नॉर्थ ईस्ट नि जे जोंनि डायनामिक चीफ मिनिस्टर हेमंत बिश्व शर्मा बरक नि लेवल डिस्कशन खालायै अब त्रिपुरा माथाबै बीजेपी दे थानसा खालाय सरकार ना अब बंनि बेपार किंतु তিনি পর্যন্ত চুং যে সিও যতন সিও বিজেপি একানো আইপিএফটি বাই বিজেপি উইদাউট ত্রিপুরা মথা সরকার গঠন সে খাইমানো হংকাই ত্রিপুরা মথানা নাহানাং তাম দরকার তংবা আবো পাবলিক নি রিঅ্যাকশন আবনি বিসিং খৈ ফানো ফাইনাই সালে চুং कांग्रेस बाय सीपीएम ने जिरु खायो रीजनल पॉलिटिकल पार्टी बाय आगे वो आईपीएफटी बि तंगो इनकाय ताबु अब त्रिपुरा मथा बाय जुम तंगनाय हिनै दिल्ली वाला रक जदि साका हंकाय नाड्डाजी सं बा होम मिनिस्टर सिनि प्राइम मिनिस्टर साका हंकाय जुम सानानि मुंसा करै किंतु ताबु हंकाय आईपीएफटी बाय बीजेपी सिमिनो सरकार गठन खालायमानो गाय त्रिपुरा मथा सारा फानो सरकार गठन जुम खालायबानो गाय फाइनाय सालो बीजेपी पाहाड़ उंथं समतल उंथं ताइबो मजबूत उंगै कासानाय ताने मंगाय हिंकाय फाइनाय सालो तिनि ताइ काइथाम इलेक्शन तंखो आबंका बाय इलेक्शन दुईटा सीट एडिसिनी विलेज कमिटी इलेक्शन पार्लियामेंट इलेक्शन इ इलेक्शन नगो बीजेपी काहाम क्लाय अब परफॉर्मेंस ताबु रिनाय बीजेपी बुजिखा ताबु जे पाहाड़ जत त्रिपुरा सारक त्रिपुरा मथा चाइथांमैका बीजेपी करिखा माने ताकलाय जनजाति मोर्चा जिनि विकास देवबर्मा तथा ताबु एमएलए नि नेतृत्वे बिनि प्रेसिडेंटशिप नि नेतृत्वे बीजेपी जनजाति करी हिंकाय ताकलाय बीजेपी सरकार जुम फाइमाइया इ आबनो दिशा नारगय फाइनाय सालो बीजेपी न जनजाति न ताइबो रेस्पॉन्स एंड रेस्पेक्ट रिनाय ताइबो सुना एज अ होल नॉर्थ ईस्ट होल इंडिया वो रेस्पेक्ट रि तंगो अबनि बागैनो जनजाति नि बिसिंगै तो सिनि प्रेसिडेंट दिबो द्रौपदी मुर्मु न कै सुनो बरो बरम रिने एज अ होल नॉर्थ ईस्ट फाइनाय सालो काहाम ना बागै আর পার্সেন্টেজ বম হয় থানায় 2018 বাই তারপর 2023 পার্সেন্টেজ আগে নিহলেবো কাহাম কিন্তু পাস মানে জায়গা পার্সেন্টেজ কম হিংকাই আবনি বিসিং হিংকাই তাবু সিনি আব অরব হিংকাই सिनी बरक बाय सिनी बरक किसिसा खा खेगले बानी जागाबो मानखा हंकाय अब सुंनो होइना अब इ जिनिस अब मैनेज खालायनाय जेमन आगरतला छय सिनी पापिया दत्त बाय सिनी सुदीप बर्मन अब बीजेपी नि न जत टोटल राजा बा आशीष साहा बाय सिनी डॉक्टर मानिक साहानी इबो अब जत बीजेपी नि न एकै सिनी अब टिंकु राय बाय रंजन सिरानी अब जत बीजेपी नि न अब कि चाहूँगा अब मैनेज खाया बीजेपी डैमेज कंट्रोल खाना मास्टर न मोदी है तो मुमकिन है जतन संभव बीजेपी पक्षे हम